बिटिआरनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि जौगालु खामानि मावफुंनायाव डिपार्टमेन्टजों सावरायना खामानि मावनायनि सायाव नोजोर बोना UNDP इउनाइटेड नेशंस डेभेलपमेन्ट प्रग्राम मोनसे आफादा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव सावरायना बिटिआर सरकारखौ मदद होनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव इन्टारनेशनेल अर्गानाइजेशन UNICEF UNDP नेशनेल कलाबरेशन जेरै CGS नेक्टार ट्री फोननाय बायदि बायदि गोदोर एजेन्सिखौ लानानै बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि बिथिंखौ बिथाङा नोजोर बोनानै गोबां खामानि मावहोगासिनो दङ। बिटिआर सरकारनि जौगालु हाबाफारिखौ मावनो लानाय प्रमद बर' सरकारनि हाबाफारिखौ मावफुंनो UNDPआ मैखोमै मदद होना मावफुंनो नाजादों। बिटिआर हालामनि खामानियाव थारै UNDPनि मावथांखिया बिटिआर हालामनि थाखाय बरायथाव आरो बाख्नायजाथाव। उदालगुरि जिल्लानि खालिंदुवार BTC समस्तिनि सिङाव UNDPनि कनसालटेन्ट अर्जुन नार्जारी बिथां आरो सानैसो बिथांनि मावफारिया बिथांमोना खौरांगिरिनो फोरमायनाय राव। निउस 24 बड'लेण्ड। निउस 24 बड'लेण्डनि नायगिरि गासैबो जोंनि बड'लेण्ड रिजननि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो। आङो UNDPनि वान अफ द कनसालटेन्ट। जोङो सेक्रेटारिएटआव SDG ग्लबेल एजेन्डा 2030 दङ, बेखौ एलाइनमेन्ट खालायनायनि खामानिखौ मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव इन्टारनेशनेल अर्गानाइजेशन UNICEF UNDP नेशनेल कलाबरेशन जेरै CGS नेक्टार ट्री फोननाय बायदि बायदि गोदोर एजेन्सिखौ लानानै बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि बिथिंखौ बिथाङा नोजोर बोनानै गोबां खामानि मावहोगासिनो दङ। दायो गिबिथाराव जोङो UNDP ओमफ्राय जों CGSनि दैदेननायाव जे गासैबो BTC जाहा 39टा डिपार्टमेन्ट दङ। बै 39टा डिपार्टमेन्टनि गासैबो स्किम प्रग्राम बा प्रजेक्टफोरखौ SDGनि गावबा गावनि गलखौ लानानै गावबा गाव डिपार्टमेन्टआ बिनि सायाव रिभिउ खालायनानै बेफोरनि एलाइनमेन्टखौ खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोबथारनायाव बाजेटखौ माबोरै एल'केशन आरो इन्टिग्रेशन खालायनांगौ SDG बाजेट। स' नैबे 2022 आरो 23 मायथाइनि BTCनि जुन्थुबा जाहा माबा जागोन बाजेट जागोन EOP ओमफ्राय SOPD जागोन, बियो SDG आउटकाम बाजेट जागोन आरो जोंनि थाखाय बिराद मोजां रादाब बियो जोंनि बड'लेण्ड हालामनि। दा जोङो गासैबो मोनब्रै जिल्लायाव जोङो थांनानै बिनि कनसालटेसन जोङो लादो। दिनै जोंनि उदालगुरिनि मानगोनां जाहा सार PD भास्कर बरुवा सारनि दैदेननायाव जाहा समायना रमायना साननैनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। बाक्सायाव जाबाय आरो क'क्राझाराव जाबाय, लास्टआव जाहा चिराङाव दंबावो आरो आसा खालायो चिराङावबो मोजां जागोन आरो बड'लेण्ड रिजनाव मावफैनाय गासैबो बिउरोक्रेट्स एन्ड अफिसियेलफोरा जाहाथे जेन जोंखौ मदद होफायो आरो प्रमद सारनि आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि सारनि सिमांखौ जेन बयबो आखाइजों आखाइ हमफानानै मदद होयो आरो बड'लेण्ड ओनसोलखौ गासैबो सोरगिदिं हलिस्टिक अलराउन्डार डेभेलपमेन्ट खालायनायाव जेन बयबो बाहागो होफायो। बेखिनिखौनो जों खावलायहरनानै बेखिनिखौनो बुंनानै फिन खनसेबो गासैबो नायगिरि बिथांमोनखौ जों गोजोन हामलायहरो आरो जाहा आदामोन बड'सा निउस 24 बड'लेण्डनि आरो जाहा बायदि जाय बिथांमोना फैदो जों साबायखर बावहरो। थेंक इउ सो मच। ट्रेनिंग है इधर, ये SDG बजटिंग के ऊपर है। इसमें हम बजट जो भी हम इस बार बना रहे हैं वो SDG की रिलेटेड में कैसे करें और उसकी हिसाब से विकास इंटीग्रेटेड विकास हो, उसके लिए हमारा कोशिश है इसमें। হয় মই ডক্টৰ অঞ্জন চমুৱা। আমি প্ৰায় 3 জানুৱাৰীৰ পৰা BTR 4খন ডিষ্ট্ৰিক্টত SDG বাজেট কনচালটেশ্যন কৰি আছোঁ। আমি চেষ্টা কৰিছোঁ ধৰি লওক SDG ছাষ্টেইনেবল ডেভেলপমেণ্ট গ'লছ যিটো হয় 2030 আমি যিটো এটা উদ্দেশ্য লৈ চলিছোঁ যে আমাৰ গোটেই পৃথিৱীখন ছ'চিয়েল ইকনমিক এনভাইৰনমেণ্টেল যিখিনি প্ৰব্লেম আছে নাইকিয়া কৰিবলৈ নিৰামূল কৰিবলৈ আমি কি কাম কৰিব লাগিব। আমাৰ ধৰি লওক BTRতে বিভিন্ন ধৰণৰ ডিপাৰ্টমেণ্ট আছে, তাত তেওঁলোকৰ স্কিমছবিলাক আছে। সেই স্কিমছবিলাক কেনেকৈ আমি SDGৰ লগত এলাইন কৰিম আৰু এলাইন কৰিলে আমি বাজেট কেনেকৈ ধৰণে এল'কেট কৰিম, তাৰ ওপৰত আমাৰ 2দিনীয়া কৰ্মশালা এতিয়া ওদালগুৰিত হ'ল। আমাৰ কাইলৈ চিৰাঙত আছে, কাইলৈ পৰহিলৈ কাইলৈ সমাপ্ত হ'ব আমাৰ ৱৰ্কশ্বপৰ। ধন্যবাদ।